ओरैहाय साफागुरि बिजनी जानानै दावखोबोयोब्लाबो खैला मैला बाजार मोनफैबाय। ओमफ्राय नै ओरैहाय मडेल कलेजजों फैब्लाबो खैला मैलाखौनो मोनफैबाय। ओमफ्राय नै ओरैहाय आमथेखाजों थांबाय। ओमफ्राय नै ओरैहाय थांबाय खैला मैला। ओरैहाय हाजो मावरिया खालामाथि बेबायदि थांबाय आरो। ओमफ्राय खैला मैला बाजारा बेनो। दिनैहाय आङो नोंथांमोननो ख्रिस्टमासनि बाजारा माबायदि जादों एसे एक्सप्लर खालामना देखायनो सानदों खैला मैला बाजारखौ। जायफ्रा खैला मैला बाजार नुफेराखै बियो चिरां जिल्लानि सिङाव गोग्लैयो। ओमफ्राय आङो दिनैनि दिनावहाय एसे एक्सप्लर खालामना देखायनो सानदों। मानो होनना बुङोब्ला ख्रिस्टमासनि बाजारा जेरावबो बिहिर। ओमफ्राय नै अमा बेदरा जोबखाबाय। नैबे अमा बेदर बाजारमोन साफा गैखाला आरो दायो। ओमफ्राय आं एसे देखायनि बाजारखौहाय माबायदि। नै बेयो ना बाजार जाहैबाय। ओमफ्राय ओरैहाय दाउ लकेल बायदिसिना फानो आरो। मथा मथि बाजारा जोबोद गिदिर। ओमफ्राय सा खोला जादों बाजारा। ओमफ्राय दा आं एसे देखायनि एक्सप्लर खालामनानै देखायनि बाजारखौहाय। नैबेफोरो गासिबो गस्ला दखान जाहैबाय। मथा मथि बाजारा दासो जागासिनो, दासो फैलागासिनो। ओमफ्राय ओरै दावखोलांनि आङो एसे। नै ओरैहाय जाहैबाय सेन्देल दखान बिदि आरो। ओमफ्राय माबायदि मानसिया फैलागासिनो दंसै नै दायो बिदि आरो। आं एसे देखायनि। नैबेफोरो सेन्देल दखान, जुथा दखान बिदिनो खुला मार्केट आरो। खुला मार्केट फानो बेबायदि एभेलेबेल दङ। नै माजाद गाननो ओरैबो दङ, नै ओरैबो दङ नै। बेफोरो नै ख्रिस्टमासाव साजायनायनि थाखाय ओरैबो दङ नै। आं एसे मोजाङैनो देखायनि बाजारखौहाय। नै बेफोरो फुरा डेक'रेसन खालामनायनि बेबायदि आरो। ओमफ्राय नै ओरैहाय बाजाराथ' बिराद गिदिर। नै ओरैबो सेन्देल दखान ओरैबो थाबाय, नै ओरैबो थाबाय बिदि आरोखि। ओमफ्राय नै ओरैबो दं। ओरैहाय मैगं बाजारबो थाबाय, साहा दखान थाबाय लेफ्टजों। ओरैजोंबो नै मस्ला मस्लि फानग्रा बिराद गिदिर बाजारालाय। ओमफ्राय आं एसे साहाजों जि दखानजों थाङि, दख'ना बायदिसिना फानग्राजों एसे मोजां मोजां बुस्थु दङ दे। ओरैहाय नै सेंग्राफ्रा सस्रमा नायगासिनो दङ। ख्रिस्टमासनि नामा? आदसा नै बेबायदि आरो मोजां मोजां मोनो। ओमफ्राय आं एसे बाजारजों देखायनि दे मा मा दं। ओरैहाय नै हलसेल फानदों बेबायदि आरो। ओमफ्राय लोगोसे नै ओरैहाय इलामि लंपेन्ट गस्ला मोजां मोजां मोनो नै गाननोहाय। ओरैहाय नै दख'ना, साद्रि, आर'नाइ माजाद बायनो गोसो नै फुरा दंजोबो आरो। फानगासिनो सोरबोरै बायदों आरो मिनिदों नै हामजादों। ओरै बरिया बायगासिनो दङ नै ओरै सोरबोरै बिनानाव आलायस्रिया नै मालाय मालदार। इउटुबनिबो जायो, फेसबुकनिबो जायो, ओरैनोबो थाया नुवाखै। दख'ना थाब्रा थाब्राल' दं न'आवहाय गुदामाव, दामि दामिल'। ओरैहाय लालागासिनो नै। ओरैबो फुरा दख'ना बाजार गोजायो। जोंहा मा मा सानदों बाजैया मा सानदों आरोखि। ओरै नै मारै असे आरो। ओरै नै दख'ना दखान गोजा आरो बियो फुरानो नै आब' फैदों। ओरैहाय फुरा दख'ना बाजार। ओरै नै दख'ना बाजार गोजा। बे गासिबो दख'ना बाजार जाहैबाय। नै बिदि आरो नै बायलागासिनो दङ मानसिफ्रा। ओरैबो फुरा बिहिर जानानै दं नै सिङावहाय। ओरैहाय नै बिहिर गोजा जेरैबो। दानायनि दङ नै थाखोनो नांदों दा ने? हा औ दे रोंनांगौ जोंना माने ओरैनो थास्लायस्लाय ओरैनो थानानैथ' लाब गैया। फैसाफोरखौ खामायनो रोंनांगौ आरो। दा बिदि बयबो नांगासिनो दङ। नै ओरैहाय
सनाबो लांनो हागोन नै एभेलेबेल सना ओरैहाय हलाहल मैगं बाजार जाहैबाय नै ओमफ्राय मैगं बाजाराथ' बिराद गिदिर बैयावबो हनै न'आ ओमफ्राय ओरै काप बायदिसिना एभेलेबेल आरो सिखा रुवा मैगंफ्रा बेबायदि नै मैगं बाजारफोर दा बाजारा बिराद गिदिर नालाय बिदि आरोखि नायलांबाय थादो माबायदि खैला मैला बाजारा बिदिनोसै ओरैबो मैगं बाजार गोजा ओरै फुरा मैगंनि बाजार गोजा नै बेफोरो बेबो मैगं बाजारानो ओइजों दंबावो मैगं बाजारा ओरै बिथांमोना नै सार्केस दिन्थिखांबाय आरो न'खर फेमिलि जानांगौ भैया कहाँ से छत्तीसगढ़ से है ना अ आच्छा छत्तीसगढ़निफ्राय आरो सार्केस देखायनानै बिदिनो थाइसे थाइनै बेबायदि आरो अनसुंथाइ मानो होनना बुङोब्ला बिसोरो गथ'फोरखौ उन्दैनिफ्रायनो फोरोङो गथ' दंमोन गथ'फोर एनरा नासको भालो रायना दादा किसान किरास हा एरफान रादास आहारा माल्ला मामुखुदाय hey pahi muka ku salah kurang dengan erfarian deh isi bazar मैगं बाजारखौ देखायनि नैबे फुरा मैगं बाजार जाहैबाय आरो बियो फुरा भिरखा आं हाबलायबाय थाला ओरैनो जास्ट बाजारखौल' आं देखायगोन नोंथांमोननो दिनै सोंला सोंलिबो गैया बायग्रा फानग्राफोरनावबो नायनाय ओरैनो देखायनायल' आरो ओरैहाय 12 बाजा फानदों ओमफ्राय नै ओइ खासेम कट बाजार खुला ना আজি साबथा कट आनिसे जिबौथा आना ना आनिसे एकथा दिया जाबेरा मा पासटा निबा লাগিব एकथा ना माने इखौथ' सिनायखायो गोबाङानो जिबौ देखायो आरो बिथाङा इउटिउब चेनेलबो दं वा खासेम रेस्कुआर औ खासेम रेस्कुआर जिबौ हमनाय मानायाव बे डेन्जार ने ओइ जंगलेर साप हइलो धरिबार फारेथ' डांगार हइलो ना ए ठक ना खामराय जिबौ हमनायाव बे आसोल आरो एसे जानो नागिरदों फारेफुनि नासको भाल्लो 12 बाजारा इ हुआना हुआरा नै दुम्बाया मोजां मोजां रुनानै फानफैजेनबाय ए नोंसिनि सबाव मैदेर फैयाखै मैदेर फैलायथियाखै औ दाबायदियाव फैलाना दे ओरैहाय मैगं थारुन बायदिसिना बे बुस्थुआखौ नुला ओरैनो थांनो हाखा आं जानायनायसै बैग्रिया गोदै लखानै माबायदिखौसो जानांगौ जाखोनो खाना लायनायनि बैग्रि गोदैखा हाथियारा नै मा जात नांगौ अट' गग्रा नांगौ ना वान शट गग्रा नांगौ मेल्ला नै मा फानदोंलै बा डेन्जार इयाव गाखोला मा जायो आच्छा थिग दं दे औ बिदि आरो ओरैहाय बाजार नै एसे गिदिंलाबायनि दिनैहाय मा दं मा गैया